खोला बिजनी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दक्षिण बिजनी आदर्श विद्यापीठ गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लानानै 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ मैया बेलासिनि 2 रिंगायाव बेखेवजेननाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारिखौनो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि जयचरण नार्जारी बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फुटबल गेलेनाय बर'फोरनि गोदोनिफ्रायनो सोलिबाय थानाय मोनसे गेलेनायजों बर'फोरनि सोमोन्दो बे गेलेनायखौ बर'फ्रा मानो मोजां मोनो बे गेलेनायखौ बर'फोरनि गेलेनाय हिसाबै सिनायथि होथारनांगौनि बिबान गेलेनायनि गेजेरजों गावनि हारि आरो हादरनि सिनायथि बायदि बिथिंनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि होयो। लोगोसे उन्दै गेलेगिरि बिथांमोनखौ गेलेनायनि फारसे गोसो होथाबनो जोंनि थांखि आरो नोजोर होनानै फोरमायथि होयो। हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो अटलिपारा गामिनि समाज सिबियारि निकुल केलकातारि बिथाङा बाहागो लानानै गेलेगिरि बिथांमोनखौ थांखिनानै गेलेनायनि सिगाङावनो आं सोर बे सोंथिखौ गावखौनो सोंनो खावलायो। गेलेगिरिया जेब्लाबो सांग्रां जानायजों लोगोसे हानजायाव गावनि बिबाना मा बायदि बिथिङाव गेलेनायजों सोमोन्दो लानानै बिबुंथि होयो। हाबाफारियाव बाहागो लाफायो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि फोजोंसार बनुवारि बिथाङा। लोगोसेनो बाहागो लायो दख'र आफादनि आफादगिरि जनक स्वर्गियारि गाहाय नेहाथारि नबजित गयारि बिथांमोना। लोगोसेनो गेलेनायखौ दैदेनो अनसुमै बसुमतारी बिग्राय बसुमतारी देरहासार मुसाहारि आरो मुसुखा स्वर्गियारि बिथांमोना। हाबाफारिया दख'र आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि रायजो राजा गेलेगिरि बयनिबो मददथियाव मोजाङै जाफुंलाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादि दिनै खोला बिजनी दख'र फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ दिनै जागायदों बिथांमोना। दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै जिल्लानि सासे बिबानगिरि हिसाबै आंखौ बेहाय दिनैनि जि जोलुर बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय आंखौ लेंहरनाय जादों। दा बेहाय मोनसे बाथ्राया जों रोखा जानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोयो। दा बे खामानि मावबोनाया बर' जाथिखौ माब्लाबाबो जोङो हाखराव खोलैनो बा बर'फोरनि माबा मोनसे खैफोदाव लाबोनो थाखाय नङा। बर' जाथिया बुहुमाव गेरेमसा माहारि दानांगौ। दा बुहुमाव गेरेमसा माहारि दानांगौबा गेरेमसा माहारि होननानै बुङोब्ला जोङो गासैबो दिगाव जोङो जौगानो नांगोन। जों सोलोंथायानो जा बा जोङो हारिमुआवनो जा गेलेनायावनो जा आबाद बिथिङावनो जा समाज बिथिङावनो जा बा जों गासैबो दिगाव जौगानो हाबासो जों बेखौ गेरेमसा माहारि बुंनो हागोन। दा बेनिखायनो जोंबो दिनैहाय सानदांनानै मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे जोंनि गेजेराव गेलेनायजोंबो जोङो बर' जाथिया बुहुमाव सिनायथि मोनगोन बा गेलेनायनि गेजेरजों साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौ गाव गावनि आथिङाव गसंनो थाखाय दिनै खाबु मोनसे मोनगोन। दा बेखौ मिजिंथिदों। दा बेनिखायनो जोङो गेलेनाय फारसे जुदि जौगानांगौबा जों बिथांमोनखौ जोङो गेलेनायनि थुलुंगा होनांगोन। दा बे थुलुंगा होनो थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै 3थि बोसोराव आगान होबाय बोसोरथाम जाबाय। दा बेहाय जोङो फरायसा बिथांमोनखौ जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि जिबनखौ दानानै लानो हागोन आरो जोंनि बर' माहारिखौ बुहुमाव गेलेनायजोंबो सासे मानसि महरै सिनायथि होनो हागोन। बेनिखायनो जोङो दिनैहाय बे गेलेनाय हाबाफारिखौ जों लाहोदों। दा बे हिसाबै दिनै खोला बिजनी दख'र फरायसा आफादा दिनैनिफ्राय जागायदों आरो जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै दख'र आफादफोरनि फाइनाल जोबनायनि उनाव दख'रा मोनफ्रोमनिफ्रायबो मोनसे चेम्पियनशिपखौ लानानै बेवहाय जोङो बाक्सा जिल्लाया 25 खालारनिफ्राय अर्थात नैबे जुलाइ दाननि 25 खालारनिफ्राय जोङो बाक्सा जिल्लाया 2 जन फोसावनानै खेलाखौ सामलायगोन। मोनसेया जाहैबाय जोंहा राबां दख'रानि बेन्दोङाव थानाय बेहाय जोंहा सालबारि साब डिभिजननि सिंनि जन 1 आरो लोगोसेनो मुसलपुर साब डिभिजननिखौ जोङो बरिमाखा दख'रा फरायसा आफादनि बेन्दोङाव जोङो बेखौ सामलायगोन आरो बियो जोबखांनायनि उनाव जोंहा जिल्लाया मोनसे चेम्पियन टिम दिहुनगोन आरो बे चेम्पियन टिमखौ बेखौ मिरुनि जि बादायलायनाय बेयाव जोङो लांगोन आरो मिरुनि बादायलायनायाव जोङो आसा खालामगोन जोंनि बाक्सा जिल्लानिफ्रायनो जों देरहासारनायखौ जों लुबैगोन आरो बिथांमोन देरहासारनायजों लोगोसे जोंनि जाथियाव खेला जिथुके बर' जाथिया फुटबलखौ मोजां मोनो गोदो गोदायनिफ्रायनो बे मथै जोङो दिनै जोंनि लाइमोन बिथांमोनखौ फुटबल गेलेनायजोंबो गावनि सिनायथिखौ होनो हागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा
BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।